खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय नै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आङो गोबावनि उनावहाय दिनैहाय आङो गहपुराव दंफैयो दिनैथ' बुंला आङो दाख्लैनो फैदों साननै जाबाय नै सानस्रांनि न'आवहाय मा गामिलै बियो राजपुर गामियाव दंफैयो आङो ओमफ्रायो गाबोन थांफिनसिगोन आङो गाबोनहाय खय थारिख गाबोन 8 थारिख गाबोन फुङाव बड'लेण्ड बासजों थांगोन दाख्लैहाय बिथांमोनजोंनो फैफाबाय नै दा जोङो ओंखाम जागासिनो दङ मा ओंख्रिलै बे थाइगिर ना ने थाइगिर ना थाइबें पापर बेखौ मा होनो लाइ आयं जागासिनो दङ आयं ओरै नाहररा दे मोखां देखायहर दे आयं हाय होनहरलाय आयं हाय होनहरदो दे आयं दे हाय होनदो बाब दासो जादोंरा जोंना आयंआ काजलगावनिमोन ना नोंना गामिया काजलगावमोन फैलाव बिबै ना फैलावनि बिबै जायो आच्छा एसबिनि बिबै जायोनो फैलावखौथ' सिनायनाय नंला खोमालै आयंआ ओमफ्राय नै बे जोंनि सालथेनि हाय होनदो दे मा जादोंना दासो मैदो सासेयालाय सोबाय नामा मा खना खना थाखोमालाबायबाय थाखो नै संनानै जाहोबाय जोंखौ गोथावनो दाख्लैनिफ्रायनो जागासिनो दं आङो एकदम खस्थ' लानानै संनानै जाहोगासिनो दं एसेबां गरमावहाय बैयाव गथ'फोर गेलेगासिनो दं बिसोर दा जाथ'नाय नङा बिसोरो देखायगोन बानलु नाङा आंनो लाबोलाय बे बानलु फिसाखौ गोथाव जादोंलै थाइगिरजों आंना फैनायनि मेन उद्देश्यआ बेयावहाय नै आं स्क्रिनाव होनानै होदों 1.5 बोसोरनि सिगां बै गगामुआवहाय खेबसे गुबुन गारिया बेग होनानै आंनि गारियाव फोनांदोंमोन ना बेखौ बानायदों आङो बनेट देबदोंमोन ग्लास बायदोंमोन बाम्पारफोरा देबदोंमोन दरजाफ्रा एसे देबदोंमोन पेन्टिं खालामजोब्बाय कालार होजोब्बाय गोदान नुबाय नै 1 लाखनिबो बारा थांसिगोन फैसाया आयं मा सनाव खारबोआ नोंसोर बेयाव 1978 आव एप्रिलाव बे समावथ' बे फुरा रिजार्भसोमोन खोमा ने थाबायनो लामा गैलायोमोन हाग्रा ने थालिं दंफां हाग्रा गोजामोन माने हादानसोमोन ने हा लाफैदों नोंसोरो फैनानै थाफैदों थांलाय फैलाय लामाफोरा माबायदिमोनबा गारि मटर दङमोन गारि मटर गैया आथिंजोंनो थांनांगौ हाथायबो गैया सिमलगुरियाव मैगं फानहैनांगौमोन एम्फौ फिना फानहैनांगौ ओमफ्राय मा होनो गग्रा फानलु गायदेरबायबाबो बहायबो फानहैनांगौमोन ट्रेन दंमोन ना ट्रेन नोंहा ओरैहाय माबा रङियासिम थांग्रा ट्रेन दंना गैयामोन बै समाव नोंसोर फैजेनबा दङमोन ट्रेन फिसाया ने बेजों थांलाय फैलाय खालामोमोन बयबो बर'फोरा नोंसिनो फार्स्ट नामा बेयाव फैनाया ना बिनि सिगां दंखायो बर'फोरा ना बोरै गहपुराव हा दं मा दं बै समावथ' फनानो गैयामोन बोरै मिन्थिना फैखो आयं सोर दानेश्वर देवानि बिलाय बोरैथो मोसौ थैनि खौलाय सिगुनफ्रालाय बोरैथो मिथियो बिदिनो जाबाय आयं
ओमफ्राय सिगां बहामोन नोंसोर थानाया? उदालगुरियावमोन। आयंनि न'आ उदालगुरियावमोन सिगां। ओमफ्राय आयं नोंना अरिजिनेला बेंगलमोन। बेंगलनिफ्राय उदालगुरि फैबाय आयं ने? ओमफ्राय आयं हिन्जावा काजलगावनिमोन। फंबाय बिनानाव बेवहाय दाख्लै फैनानै ज' 8 जन फैनानै थांबाय। दाख्लैहाय बहानिफ्राय फैदों बिसोरलाय? काजलगावनिफ्राय। काजलगावनिफ्राय ना? ओमफ्राय ओंखाम जाहैनो लानोसै दाहाय ओंखाम जाखांना लाब्रा। हा आङो? नोंबो जाहैदोब्रा। नै आंबो हायावसो दोननानै जाबावनायसै बाराब्ला आयं। दा एकदम आयंमोननि न'आ अरुणाचल आरो आसामनि बर्डारावनो लामा मोनसेजों बुखावजाबाय एयारपर्ट सेरावहाय आयंमोननि न'आ। काजलगाव थांबाय? जोंनिनो जायगाखा ना बेलाय आयं। जोंनिनो जायगाखा। दानिया नों खोन्थादो न'खराव सोर सोर दं? बिदा फंबाय बिनानाव दे खोन्था। जोंथ' बुरजाथार फेमिलिया। आं सबसे लास्ट जाहैबाय। नों सबसे लास्ट? नोंनि गोजौआव सोर सोर दं? आंनि गोजौआवहाय 7 जन दं। 7 जनखा? बिब' दं? बिब' साबा। बिब' साबा? बिदा सानै। बिदा सानै। गासिबो न'खर जाजोब्बाय? सानै दंबाव बिब' सानै दंबाव माखासेफ्रा हाबा जाजोब्बाय। जों आंबो जाबाय। गथ' सानै दंसै ने? सानै दंसै। थांबाय थायो जोंनिजों। दाख्लैहाय दंहैयोमोन चिराङावहाय, चिरां क'क्राझाराव बिथांमोनजोंनो फैफाबाय। आंथ' फैबाय थाखायोआनो बेयावहाय बे जायगायाव। भिडिअ लाबोथारनाय जायाखैमोन आरो। दिनैहाय नोंथांमोननो देखायबाय आरो आङो बहा दंफैयो आरो सोरनि न'खराव। सोरबा सोरबाथ' मिन्थिनायफोरा मिन्थिखाबायानो जानो हागौ सोरनि न'आव दंफैयो। थाइदिरजों नाजों मोनजायैया गोबावसैमोन आङो। बै क'क्राझारावहाय आइ हटेलावहाय सम सम जाहैयो आङो, खिन्थु गोबावसैमोन गेप जाबायमोन। बोसोरसेनि उनाव मोनजाबाय दिनैहाय। नोंसिना बिफां दंखायो नामा? मालायनिसो दंफाङा। हा? मालायनिसो? जोंनिथिं थांनो गोसो जाया नोङो। मा लिंनांगौ जाखो आं बेखौहाय? बिबाजै लिंदो, आंसो देरसिनखा नोंनिफ्राय। नों आंनिफ्राय देरसिन? नों 91 सो दा? 1992 आं। 92? होमबालाय आं 91 नि दा। ए नों देरसिन दे। बिबाजै लिंनायसै आं। आख' फाख' मोनबाय थादों आं मैयानिफ्रायनो मा लिंनांगौ रा होननानैहाय। जोंनिजों थांनो लुबैया? जोंनिजों थांनो लुबैया? थांफेरबाय? खनसे थांबाय दा? क'क्राझाराव खनसे थांबाय? बेसे गोबाव जाखो? 15। MBCC मिटिंआव बेसरगावआव जायगा थांदों। 2015। एबार थांब्ला हाबहैदो जोंनावबो। एबार थांब्ला लांफाब्रा गावल' थांबाय थायो। डिस्टार्ब जायो। जाथि बंस'फोरानो नोंसिना क'क्राझार चिराङाव गोजा। डिस्टार्ब जायालै बहा डिस्टार्ब जायो। फिसाफोर दंना उन्दै उन्दै डिस्टार्ब जायो। लांफानो बादों इयो नोंखौ। लांफानांगौ रा सालथे लांफानांगौ। गोरलै गोरलै फिसाफोर दंना जारनियाव एसे डिस्टार्ब जायो। ओंखायनो गोथाव जादोंलै थाइगिरजों नाजों। ओंखाम नांगौबा? र' जाग्रोनि। जों सानैजों माब्रै लोगो जालायखो होनना बुङोब्ला नैबे गारियानो जोंखौ कानेक्सन खालामदों नङा होमबा सालथे? बे गारिनि गेजेरजोंनो जोङो सिनायलायनो हादों, लोगो मोनज्लायदों। लोगो मोनखो? जागुन तिनसुकिया जिल्लानि सबसे लास्ट जायगायाव जागुन नैबेयावहाय जोङो इन्डियान बर्डारबो जायो लोगो मोनज्लायदों आरो। हाब बे गारिखौ लायोबा ना, दाम्पार गारिखौ लायोबा खना खनला जेरावबो माने सौग्रावहैजोबो। जेरैजों सौग्रावलायदों। जेरावहाय नोङो एक्सपेक्ट खालामा। दाबोलाय आङो नै अरुणाचल बर्डारावसो दंफैखायोलाय।
बे गारिनि जुनैनो दंफैयोलाय बेयावनो अल आसाम गिदिंबायलै बे दाम्फार गारिखौ लानानै बोरै गंसे बायनो हाखो बै लाइटखौ नुहुरदोंना बे गासिबो एयारपर्टनि लाइट गोजा आरो नै लामाया नै बेनोसै हनै बर्डारा जास्ट 20 मिटार स्रांब्ला एबा सानावमोनब्ला मोजां देखायनो हागौमोन नोंथांमोननोहाय बोथोरा जोबोद मोजां अखाफोर दं हनै स' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ एसे फेमिलि ब्लग लाबोनाय बायदि जाबाय सब समाय आङो गहपुराव फैबाय थानाय जायो बिथांमोननि न'खराव फैयो आरो हरै साहा सासे ब्रादारनाव उदांमोनाव फैबाय थानाय जायो बे मोननै न'खराव आङो फैबाय थानाय जायो बिसोरनि न'खरनि जेबो ब्लग लाबोनाय जाथ'वाखैमोन बेखायनो दिनै देखायबाय नायनायनि थाखाय साबायखर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनज्लायगोन